सिनियर सिटिजेन 60 बोसोरनि गोजौनि बोराय बुरि आदैमोन मादैमोन बोरायफोरखौ आंबो बिथांमोना 60 बोसोरनि बिथांमोना जोंनि सिनियर सिटिजेन बिथांमोनानो जेब्ला जोंबो 60 बोसोर जागोन अब्लानि बिनि उनाव जोंहा फैबाय जोंनांगौ जायफ्रा दानानै जोंखौ बे अबस्थायाव लाबोबाय दिनै फाथाखाथा गामिनि गेवलां फोथाराव 22थि जे रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बे हाबाफारिनि दिनै जोबथा सान आरो बे दिनैनि जोबथा सानावहाय जोंहा माखासे हाबाफारि लानाय जादों। फुंनिफ्रायनो जोङो माखासे हाबाफारिखौ मावफुंनानै लानो हाबाय आरो जोंहा उननि समाव माखासे हाबाफारि दंबावो। गिबि हिसाबै जोङो बैसागु आफादनि फिरफिला उरायहोनाय हाबाफारि लोगोसे सिनियरफोरखौ मान बावनाय आरो लोगोसे रुंसारिफोरनि जे थमाव खाम्फायाव बिथांमोननो बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनानै लानो हाबाय। दा जोंहा गामिनि जौगानायनि गामिनि गोजोननि थाखाय मोनसे सावरायमेल लागासिनो दङ आरो बे सावरायमेल जोबखांनाय लोगो लोगोनो जोंहा जानाय हाबाफारि दङ आरो जाखांनाय लोगो लोगोनो जोंहा गेवलां मेल दङ आरो गेवलां मेल जोबखांनायनि उनाव जोंहा मोनाबिलि दिन्थिफुंनाय हारिमुवारि दिन्थिफुंनाय बे हाबाफारि दङ। जोंहा दिनै गामिनि जे माखासे नियम निथि डिसिप्लिनारि माखासे बैफोर आयदाफोरखौ लानानै दिनै मोनसे सावरायमेल जिरायनाय जादों आरो बे सावरायमेलनि गेजेरजों जोङो जे मोरैहाय फाथाखाथा गामि जे आदर्श गामिखौ जोंबो बेक्तिगत हिसाबै आदर्श जानो हायो मडेल जानो हायो बैखौ थांखि लानानै जोङो दिनै माखासे रिजुलेसन लानाय जादों आरो बे रिजुलेसनखौ जोंनि रायजो राजा साफ्रोमबो गावबुराजों लोगोसे क्लाबनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि साफ्रोमबो बेवहाय बाहागो लानानै मदद होनाय जादों आरो बे रायजो राजानि मददजोंनो जोङो दिनैनिफ्राय बे माखासे खान्थिफोर बा नियम नितिफोरखौ दिनैनिफ्रायनो फालिगोन होननानै बयबो रायजो राजाफ्रा थांखि लानाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो फाथाखाथा गामि जे मडेल भिलेज बा आदर्श गामिनिफ्राय जों बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे रंजालि बैसागुआ बोसोराव खनसेल' फैयो आरो बे रंजालि बैसागुआ बर' हारिनि बयनिख्रुइबो देरसिन फोरबो जों बेखौ साननानै लायो आरो बे फोरबोनि गेजेरजों जाहाथे बयबो रायजो राजा जेरावखि थाया मानो जाहाथे मोजाङै बे रंजालि बैसागुखौ गोसो गोरबोजों बरायनानै रंजानानै जोंनि जे हारिमुखौ मोजाङै फोथांनानै लाखियो बेखौ जोङो जोंनि फाथाखाथा गामिनि साफ्रोमबोनि जानानै आं बे मेसेजखौनो साफ्रोमबोनिसिम हरनो सानो। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभा स्क्रिप्ट वेब डिजाइनिं CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना।
गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।